नायनो थांनो नागिरदों गासैबो ओंखारबाय नै आइया दखना गोदान गानदों बाबु फै आरो नै बाबायाबो ओंखारबाय आरो मिनमय लाहाबो थांगोन जोंजोंनो ओमफ्राय नै रिक्सायाव थांगोन बाबुआ ओंखारबाय फै बाबा फै जल्दि पासता जाबाय दा मोनाबाय ओमफ्राय नै अखायाबो खोमसि खालामबोदों अखा हागोनसो ना मा मिथिया आरो बाबा oh iya jam hiru laksi Minmoy kikin bi bujak pistol tangar pistol Ani kemir biak ore. जोंहा मिनमय राजानो नै गारि नांगौ जालायबाय जेबोखौनो नायला गारि देलायग्रा आसानफोर ओंखारसोदोंमोनलाय गारि दुकान से कौन हाँ गारि दुकान से कौन हाँ इखिनते देखाबायसोलै गारि दुकानानो गोमाबाय मिनमया iya gari जा बेलेग लोमजौ अलप डाঙर लोमजौ lebih dia peketan berapa dia di peketan berapa लादों नै फुजायाव फैनानै फिथा लायाबा माबोरै जानो बुरजा लाखाबायहाय 300 টাকা হইছে এতে 300 টাকা 300 আর ইয়াতে আধা কেজি 380 টাকা अखा हाबायहाय नै अखा हाबाय जों फुजा नायनायाव अखासो हासोबाय बहा थांनो दा
Arep monceh pusana ini dong baumun. Babau khasa sebe matena. Lamia guys. Minmoy. Sa phale sa? Ki luli ko? Gari aru? Gari aru pitha. Pistol? Oh, pistol. Oh, ini gari ya bina. Hah? Ki bole? Puta. Gari ya putai dila.